गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। जों दिनै आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आसाम पुलिस SSC टेट बेफोरबायदि एग्जामनि थाखाय जोङो दिनै बेयाव फार्स्ट क्लास आरो बे फार्स्ट क्लासावहाय नाम्बार सिस्टेमनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। जे जोंहा नाम्बार सिस्टेमाव जोङो अनजिमा फारिखान्थि ना बर'आवहाय जों अनजिमा फारिखान्थि होननानै बुंगोन। जे नाम्बार सिस्टेमाव जोङो मा मोनोना बेफोरखौनो जों दिनै सावरायगोन, जायखौहाय जोङो उन्दै थाखोफ्रावबो जों मोनबोखांजोब्बाय नोंना जे मोनथिखाजोबगौ फ्राय, अब्लाबो जों दिनैहाय बेखौहाय जोङो सावरायगोन जोङो ना। जे बेवहाय नाम्बार सिस्टेम माने जोंहा अनजिमा फारिखान्थि। जे जोङो अनजिमा फारिखान्थियाव मा मोनो जोङो नेचारेल नाम्बार, जे मिथिंगा अनजिमा ना। बेखौथ' बयबो नोंसोर मिथिखायो ना। मिथिंगा अनजिमा मानि मा, जे जोङो 1निफ्राय लानानै जोङो 2, 3, 4 जायफोरखौ जों साननो हायो ना, बेफोरबायदि अनजिमाखौ जों मा होननानै बुङो जोङो, माने जोबथा गैयि ना। बे अनजिमाफोरखौ जोङो मा होननानै बुङो जोङोहाय मिथिंगा अनजिमा एबा नेचारेल नाम्बार्स होननानै जोङो बुंगोन ना, बेखौथ' मिथिखाबाय। बेनिफ्राय जोंहा मिथिंगा अनजिमायावनो माखासे अनजिमाफोर दंबायो ना, बे जाहैबाय जोंनिया मा इभेन्ट नाम्बार ना। इभेन्ट नाम्बार्स माने जोंहा जरा अनजिमा ना, जरा अनजिमा होननानै बुंबाथ' जों मिथियो जे जायफोरा माने जोंहा 2जों रानजायो, जेरैहाय 2, 4, 6, 8 ना। बेफोरबायदि अनजिमाया जोंहा मा 2जों रानजायो आरो बे 2जों रानजानाय अनजिमाफोरखौ जों मा होननानै बुङो, जरा अनजिमा होननानै बुंगोन जों ना। बेनि उनावहाय जों मा मोनगोन, बेनि उनावहाय जों मोननो हागोन बेजरा अनजिमा ना। जरा अनजिमानि उनावहाय जों मा मोनगोन, बेजरा अड, बेजरा। जे मिथिखायोब्लाबो जों बेखौ दिनै सावरायगोन जोंना। बेजरा अनजिमा माने जायफोराहाय 2जों रानजाया, जेरैहाय 1, 3, 5, 7, 9 बेफोरबायदि अनजिमाया मा जोंहाहाय 2जों रानजाया। बेफोरबायदि अनजिमायानो जोंहा मा बेजरा अनजिमा, जायफोरा माने 2जों रानजाया ना। बेनि उनावहाय जोंहा फैगोन प्राइम नाम्बार ना। प्राइम माने रोदा अनजिमा, रोदा अनजिमा माने जोंहा मा जायो, रोदा अनजिमाया जाहैबाय जायफोरा से आरो गावनोल' सानजाबगिरि थायोना। से आरो गावजोंल' जोङो जेखौहाय से आरो गावजोंल' जायखौ जों सानजाबना मोनो, बिनि अनगायै जोंहा गुबुन सानजाबगिरि बा दिहुनगिरिफोर थायाना। बेबायदि अनजिमाखौ जों मा होननानै बुंगोन, प्राइम नाम्बार होननानै बुंगोन। जेरैहाय जोङो 2 जोंहा मा 1 आरो 2जोंल' जों बेखौ सानजाबनानै मोनो जों ना। बेनिफ्राय 3खौबो 1 आरो 3जोंल' मोनो। बेनिफ्राय 5खौबो जोङो 1 आरो 3जों 5जोंल' मोनगोन। 7आबो जोंहा 1 आरो 7जों, बेनिफ्राय 11आबो 1 आरो 11जोंल'। 9खौ नाय, 9आहाय जोंना मा 3जोंबो सानजाब जायो ना। जे जोंनिया मा होननानै बुंदों, रोदा अनजिमाया मा जानांगौ 1 आरो गावजोंल' सानजाबना मोननाय, खिन्थु बेवहाय 9खौ जोङो मा 3जोंबो मोनो। बेखायनो 9आ मा नङा, बियो रोदा अनजिमा नङा ना। होमबा जोङो बेवहाय मा बुजिनांगौ, जे 1 आरो खालि गावल' ना। जोंहा बेबायदि सानजाबनानै, बे 1 आरो गावजोंल' सानजाबनानै मोननाय माने गुबुनजों सानजाबनानै मोनि बा गुबुन सानजाबगिरिफोर गैयि, बेबायदि अनजिमाखौनो मा होनना बुंगोन जोङो, प्राइम नाम्बार होननानै बुंगोन जोङो ना। बेनिफ्राय जोङो मा मोनगोन, क'प्राइम माने लोगो रोदा। बेखौ मा होनना बुङो जोङो, क'प्राइमा जाबाय लोगो रोदा। माने मोननै अनजिमा आरोना, जायफोरा माने जेबो आगोसार रोदा गैया, माने आगोसार मानेखौ सानजाबगिरि थाया, सिनि अनगायै गुबुन जेबो आगोसार सानजाबगिरि थाया। बेफोरबायदि अनजिमाखौ मा होनना बुङो जोङो, लोगो रोदा होनना बुंगोन। माने मोननै अनजिमाया मा जागोन, लोगो रोदा। जेरैहाय जोङो 13 आरो 29खौ लादो, बिसोर मोननै अनजिमाया मा जायो जोंहाहाय, बेवहाय सेयाल', बिनियावहाय जोङो 1/13 आरो बेखौबो जों मा मोनगोन 1/29 ना। 1/29 बेवहाय खालि आगोसारा माया जोंना सेयाल'। होमबा लोगो रोदाया माबायदिखौ होनना बुङो, जे सेल' आगोसार थानाय, सेनि अनगायै गुबुन आगोसार सानजाबगिरि थायो ना। बेबायदि अनजिमाखौ मा होनना बुंगोन जोङो, लोगो रोदा होननानै बुंगोन जोङो। बे जाहैबाय जोंना, बेखौबोथ' बुजिबाय ना लोगो रोदाखौबो। बेनि उनावहाय कम्प'जिट नाम्बार। कम्प'जिटआ जोंना मा जायो, 1 आरो गावखौ नागारनानै ना जोंहा मा थायो, माने गुबुन सानजाबगिरिफोर थायो ना, मोननैनिख्रुइ बांसिन सानजाबगिरि थायो। जेरैहाय मा होनदों, कम्प'जिट नाम्बार ना, कम्प'जिट नाम्बार। बे कम्प'जिट नाम्बारा जोंहा मा होनदों, जेरैहाय मा होनदों 1 आरो गाव, बिनि अनगायैबो जोंहा गुबुन सानजाबगिरि थायो। जेरैहाय 4आ 1 आरो 4नि अनगायैबो जोङो 2जों सानजाबनानै मोनो। 6आबो जोङो 1 आरो 2नि अनगायैबो जोङो 2 आरो 3जोंबो मोनबावो ना। 8, 9 बेफोरो जाहैबाय जोंना मा कम्प'जिट नाम्बार। माने 1 आरो गावनि अनगायैबो जोंहा गुबुन सानजाबगिरि थाबावोब्ला ना, बेबायदि अनजिमाखौ मा होनना बुंगोन जोङो, कम्प'जिट नाम्बार होननानै बुंगोन जोङो ना। दानिया जोङो बेवहाय मा सावरायगोन,
whole number माने जोंहाय मा जायो आबुं अनजिमा माने जोङो नैबे मिथिंगा अनजिमाखौ लाफानानै मिथिंगा अनजिमाथ' 1 2 3 बेफोरबायदिना बेजों लोगोसे जोङो मा 0 बे 0खौ लाफायोबा बे मा जागोन जोंहाय whole number जागोन आरोना माने मिथिंगा अनजिमा जागोन आबुं अनजिमा जागोन बियो बेखौ जोङो आबुं अनजिमा होननानै बुंगोन। बेनिफ्राय इन्टिजार्स नाम्बार ना इन्टिजार्स नाम्बार जाबाय रग' अनजिमाफोर रग' अनजिमाफोर माने बेवहाय रग' अनजिमाफोरा मा जायो जोंना जायखौनाखि जोङो अनजिमा हांखोआवहाय लिरनो हायो अनजिमा हांखोआवहाय ओरैजाय 0 ना 0निफ्राय ओरै आगदाथिं राइट साइडथिं जोंहा मा जागोन पजिटिभ अनजिमाफ्रा दानि दाजाबथाय अनजिमाफ्रा 1 2 3 4 ना बेफोरबो थांबाय थागोन आरो ओरैजाय मा जागोन -1 -2 -3 बेबायदि थांबाय थागोन बेना जे जोङो मा जोङो रग' अनजिमाखौ मा मोननो हायो फारसेखै दाजाबथाय रग' अनजिमा आरो दानख'थाय रग' अनजिमा ना दाजाबथाय रग' अनजिमा आरो दानख'थाय रग' अनजिमा लाथिख'खौ लाफानानै बिसोर गासिबो मा जाजोबगोन जोंनियाहाय रग' अनजिमायावहाय गोग्लैगोन बियो ना होमबा बे जाहैबाय -1 -2 बा +1 2 0 बेफोर गासिबो मा जोंहा रग' अनजिमा। बेनि उनावहाय जों मा सावरायगोन दायो जोंहा दङ बेयावहाय रेसनेल एन्ड इरेसनेल माने रेसनेला जाहैबाय रानजोबथा आरो इरेसनेला जाबाय रानजोबथायि माने रानजोबथा ना रानजोबथा आरो मोनसे जाहैबाय रानजोबथायि बेखौ होनना बुङो जोङो रानजोबथायि ना रानजोबथा आरो रानजोबथायि बेखौ सावरायगोन जों रानजोबथा होनना बुङोबा माखौ मिथियो बेखौ जों सावरायग्रोगोन ना जे रानजोबथा अनजिमाखौ जोङो P/Q नि फर्मावहाय लिरनो हायो बेवहाय Qआ मा जानो हाया बियो 0 नङा माने Qआ 0 नङा गाहायनिया ना होमबा बेखौ जों मानि महराव लिरनो हायो जोङो रानजोबथा अनजिमाखौ P/Q नि महराव लिरनो हायो जेरैहाय 2/3 ना 4 बेफोरबायदि अनजिमाया जोंहा मा जायो -6 दाजाबथायानो दानख'थायानो जा ना बेफोरो जोंहा मा जागोन रानजोबथा रेसनेल नाम्बार जागोन बियोहाय जोंनिया मा जागोन रेसनेल नाम्बार माने जों बेखौ P/Q नि महराव लिरनो हागोन। दानिया जोंनिया रानजोबथायि ना रानजोबथायिया जाबाय जोङो बेखौ मानि महराव लिरनो हाया P/Q नि महराव लिरनो हाया जों ना बेबायदि महराव लिरनो हाया जोङो P/Q नि महरावहाय लिरनो हाया बेबायदि अनजिमाखौ मा होनना बुंगोन जोङो माने रानजोबथायि होननानै बुंगोन जेरैहाय √3 5 ना √7 बेफोरबायदि अनजिमाखौ मा होननानै बुङो जोङो माने रानजोबथायि ना आरो जों बुजिनानै लाबानो जाबाय माबायदि रानजोबथायि माने ओरैबायदि जानांगौ बियो जे दशमिकआव लाङोब्ला माने राननानै बियो मा जानांगोन जोबथाहैयि आरो जावलेफिनि फिन रिपिट जाफिनि जानांगोन ना जोबथाफिनि बिनिफ्राय मा जागोन बियो जावलेफिनि ना जोबथाहैयि आरो जावलेफिनि फिन जाफिनि जेरैहाय जोङो 3.333 बेबायदि मोनसे माखासे अनजिमाखौ जों मा रानोब्ला माने बियो जावलेफिनबाय थागोन खिन्थु राननानै फोजोबनो हाया अब्ला बेबायदि अनजिमाखौ मा होननानै बुंगोन जोङो रानजोबथायावनो मोनगोन माने जेब्ला दशमिकआ थुखांनायनि उनावहाय जोङो दशमिकआव लांनायाव जेब्ला जोङो रानो अब्ला माने बे एखे मोनसे अनजिमायानो जावलेफिनबाय थायोब्ला बियो मायाव गोग्लैगोन जोंनाहाय रानजोबथायाव आरो बेखौनो जोङो 3.3 बार माने 3आ जावलेफिनदों नालाय 3नि सायाव बे बारसिनखौ होयो अब्ला जों बुजिदो बियो मा जागोन रानजोबथा अनजिमायाव गोग्लैगोन मानो जिहेथु बेयावहाय 3आ जावलेफिनदों ना खिन्थु जेब्ला जों जावलेफिना बेवहाय राननानै उनावहाय माने फिन रिपिट जाफिना माने फिन जावलेफिना बेबायदिखौ जोङो मा होनना बुंगोन रानजोबथायि होननानै बुंगोन आरो बेखौ जोङो P/Q नि महराव मोननाय नङा ना √3 ± ना √3 5 √7 माने बेफोरबायदि अनजिमाया मा जायो जोंहा रानजोबथायि ना रानजोबथायि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय उनावहाय जों मोजाङै सावरायबावगोन दायो जोङो जास्ट कनसेप्टखौल' ओरैनो नायलांगोन उनावहाय जोङो प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामगोन जोङो ना दानिया जोंहा रियेल नाम्बार माने गुबै अनजिमा ना बेनि सायाव जों सावरायगोन रियेल नाम्बाराव जोंहा मा थायो जोंहाहाय बे रियेल नाम्बार माने गुबै अनजिमा नंगुबै अनजिमा बे नंगुबै अनजिमायाव थायो जोंहा रानजोबथा आरो रानजोबथायि मोननैबो थायो बे रेसनेल नाम्बाराबो थागोन आरो इरेसनेल नाम्बाराबो थागोन बे रेसनेल नाम्बार आरो इरेसनेल नाम्बार मोननैबो जोंहा मायाव थायो बे रियेल नाम्बाराव थायो ना रेसनेल नाम्बार आरो इरेसनेल नाम्बार मोननैखौ लानानैनो मा जायो जोंहाहाय बे मा जागोन होनबा जोंनिया मा होनो रियेल नाम्बाराहाय जागोन बेयो ना बेखिनिया थांबाय जोंनिया जों दायो डिभिजिबिलिटि रुल अफ
2 4 8 16 ना जों दायो माने डिविजिबिलिटि रुलखौ जों बेवहाय सावरायगोन बेखौबो जोंनो नांगौ हो एग्जामफोरनि थाखाय बिराद गोनां डिविजिबिलिटि रुलाहाय जोङो नाय 2 4 8 6 माबायदि अनजिमाया 2 4 8 आरो 16 जों रानजायो हो बेवहाय नैजों माबायदि अनजिमाया रानजायो दोङो इउनिट डिजिट इज 0 और एन इभेन नाम्बार माने नैजों माबायदि अनजिमाया रानजायो जे लास्टआव थानाय अनजिमा जेनेबा 2 4 8 4 ना बे सरि गासिबो आंना मा जाजोबखाबाय जरा जाजोब्बाय र' दे बेखौहाय गोदान लिरफिननि 1 3 4 5 6 ना नैबे इउनिट डिजिट बे इउनिट डिजिट बा बे लास्ट डिजिटआ मा जागोन जोंना जेब्ला जरा जायो ना जरा अनजिमा अब्ला बे गासै अनजिमाया माजों रानजागोन जोंहाय माने 2 जों रानजागोन 2 जों रानजानाया मा जानांगौ दोङो नैबेयावहाय मुंसेनि न'खराव माने लास्ट डिजिटआवहाय मा जानांगौ बा इउनिट डिजिटआव जोंना मा जानांगौ जरा अनजिमा थानांगौ ना जरा अनजिमा थायोबा मा जायो जोंहाय 2 जों रानजागोन बेनिफ्राय 4 जों माबायदि अनजिमाया रानजायो जोंहा 4 जोंहाय लास्ट 2 डिजिट्स इज डिविजिबल बाय 4 माने हमना लाबाय 4 3 1 7 1 2 नैबे लास्ट 2 डिजिटआ जे लास्ट 2 डिजिटआ माने जेब्ला 4 जों रानजायो ना बे गासै अनजिमाया माजों रानजागोन 4 जों रानजागोन जे 12 मा जायो जोंहा 4 जों रानजायो बेखायनो नैबे गासै अनजिमाया माजों रानजागोन 4 जों रानजागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनि उनावहाय मा दङ बेफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय ना जास्ट उनावहाय जोङो प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामबा जोंनो बेफोरखौ नांगोन ना बेफोरखौ गोसोआव लाजोबदो जों दायो बेसिकफोरखौ गोसोआव लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय 8नि 8 जों रानजानाय लास्ट 3 डिजिट लास्ट 3 डिजिटनि बे मोनथाम ना आगदानिफ्राय लानानै बे मोनथाम अनजिमाया मा जानांगौ 8 जों रानजायोबा बे गासै अनजिमाया मा जागोन 8 जों रानजागोन आरो 16नि रानजानाया मा जाबाय जे 4 डिजिट लास्ट 4 डिजिट माने मा जानांगौ जेब्लानाखि मा जायो जोंना नैबेबायदि मोनब्रै ना आगदानिफ्राय लानानै ओरैजाय मोनब्रै अनजिमाया जेब्ला 16 जों रानजायो अब्ला बे गासैबो अनजिमाफ्रा मा जागोन 16 जों रानजागोन बेफोरखौ नैखौ बांद्राय इम्पर्टेन्ट नाङा ना बेखौहाय जास्ट नैबे 2 4 8 बिसोरखौ गोसोआव लाबानो जाबाय अब्लाबो जोङो बेखौबो सम सम बेखौबो ना 16खौबो लाजायो खिन्थु जों बे मोनथामखौ बांसिन गोसोआव लाबानो जाबाय इम्पर्टेन्ट होननानै ना नेक्स्टआव दं जोंनियाहाय 3 9 आरो 27 बिसोरजों माबायदि अनजिमाया रानजायो ना 3 9 आरो 27 बेबायदि अनजिमा जों माबायदि अनजिमाया रानजायो जे साम अफ डिजिट इज डिविजिबल बाय 3 जे हमना लाबाय 2 1 4 1 बेफोरबायदि मोनसे अनजिमा लाबाय आं ना अब्ला बै सानजिमाफोरखौ जेब्ला जोङो दाजाबजोबगोन 2 प्लास 1 प्लास 4 प्लास 1 बेखौ जोङो जेब्ला दाजाबजोबो अब्ला दाजाबनानै मोननाया मा जागोन जोंना 2 3 and 7 8 ना 8 होमबा जोंहा बे 8आथ' मा जोंहा 3 जों रानजाया ना बेखायनो नैबे अनजिमाया जोंहा मा जानाय नङा 3 जों रानजानाय नङा जे दाजाबनानै मोननाय अनजिमाया जेब्ला जोंना 3 जों रानजायो नैयावहाय नाय बेयो 6 दाजाब 7 दाजाब 5 खौ दाजाबबा मा मोनगोन जोङो 13 जों 5 जों बेसेबां जागोन 18 जोङो हमना लाबाय 18आ मा 3 जों रानजायो जे अब्लाबो नोंसोर आरो बेखौ दाजाबबावनो हायो ना 2 डिजिटआव दं नालाय अब्लाबो नोंसोर दाजाबनो हायो दाजाबा मा जागोन 9 आरो जे मोनथिखाबाय जिहेतु जोङो बेखौ दाजाबबावनांगौनि गोनांथि गैया जिहेतु जोङो 18 मोनबाय 18आ जिहेतु 3 जों रानजायो बा 3 डिभिजिबल ना 3 जोंहाय बियो रानजायो अब्ला नैबे जों मा मोनथिबाय 6 7 5 आबो रानजाबाय आरो नोंसोर दाजाबबावबा दाजाबनो हायो बेखौथ' नोंसोर दाजाबाबो जाबाय ना बेबायदि दाजाबनानै मोननाय अनजिमाया जुदि 3 जों रानजायोबा बे गासै अनजिमाया मा जागोन 3 जों रानजागोन थिग बेबायदिनो बेयावहाय 9नि रानहाथि ना 9नि रानहाथि माने 9जोंबो मा जागोन जे गासैबो अनजिमाफोरखौ दाजाबना जेरै 3नि बायदि बे एखेयानो जे दाजाबना मोननाय अनजिमाया जुदि 3 जों रानजायो थिग बेबायदिनो 9जोंबो 9नियाबो मा जायो बेबायदि अनजिमाफोरा दाजाबजोबोब्ला मा जागोन 9 जों रानजानाय जानांगोन ना 7 2 9 3 6 9 जों राननांगौ बेखौहाय ना अब्ला मा जागोन 9 दाजाबनानै 9 6 जों 3 जों दाजाबबा 9 ओमफ्राय दा 9 मोनबाय 9 जों डिभाइड जाखाबाय ना रानजाखाबाय आरो 9आथ' 9 जों रानजाखायो 7 जों 2 दाजाबबा 9 होमबा बेबो 9 जों रानजाबाय होमबा गासिबो मा जाजोबगोन बियो 9 जों रानजानाय जाबाय नालाय बेखायनो बे अनजिमाया मा जागोन 9 जों रानजागोन बेबायदिबो नायनो हायो आरो नङाब्ला सेस दाजाबजोबबाबो जाबाय ना गासिखौबो नोंसोर दाजाबजोबनो हायो 7 2 9 3 6 बेखौ दाजाबजोबनानै जेसेबां मोनो बेयो जुदि 9 जों रानजायोबा बे गासै अनजिमाया मा जागोन 9 जों रानजागोन नेक्स्ट 27निया बे एखेयानो जे सानजिमाफोरखौ दाजाबजोबबा 27 जों रानजानाय जानांगोन अब्ला बे अनजिमाया मा जागोन 27 जोंनो रानजागोन ना नेक्स्ट जोंहा मा दङ
5जों रानजानाय ना 5जों रानजानाय 5जों माबायदि अनजिमाया रानजायो खालि मुंसेयाव 5 नङाब्ला लाथिख' बेबायदि थानाय अनजिमायाल' मा जायो जोंहा 5जों रानजायो बेनिफ्राय मुंसेयाव जोङो 1 2 3 बेफोरबायदि गुबुन गुबुन अनजिमा थायोबा बेयो मा जाया 5जों माब्लाबाबो रानजाया ना 5जों माबायदि रानजायो नोङो जेब्ला मुंसे नैबे ना इउनिट डिजिटआव माने लास्ट डिजिटआवहाय जोंना 5 एबा 0 बेबायदि थायो अब्लाल' रानजायो बेनिफ्राय गुबुन अनजिमा थाबा रानजाया बेनिफ्राय 25 जों मा लास्ट 2 डिजिटआ मा जानांगोन 25 जों रानजानाय जानांगोन लास्ट 2 डिजिट ना मोननै डिजिटआहाय माने लास्टनिफ्राय लानानै मोननै अनजिमाया मा जानांगोन 25जों मा जानांगौ रानजानाय जानांगौ अब्ला बे गासै अनजिमाया मा जागोन 25जों रानजागोन जेरैहाय हमना लाबाय 125 ना बा 25आ जोंहा मा 25जों रानजायो बेखायनो 125 मा जागोन 25जों रानजागोन ना गोसोआव लाबानो जाबाय दाना 6जों रानजानाय ना 6नि डिभिजिबिलिटि माबायदि अनजिमाया जोंहा 6जों रानजायो 6जों माबायदि रानजायो होनदोङो सेसेयावहाय मा होनदोङो divisible by both 2 and 3 जे मोनसे अनजिमाया 2 आरो 3जों रानजानाय जानांगोन अब्ला बे अनजिमायाबो माजों रानजागोन जोंहाहाय 6जों रानजागोन हमना लाबाय साप'ज जोङो 36 लाबाय ना 36 जोङो गुबुन अनजिमाबो लानो हायो जे जोङो 314 2 बेखौ नायदो जोङो ना बेयो जोङो 6जों रानजायोना रानजाया होमबा 2जोंथ' बे रानजाखायो मानो होनबा मुंसेयाव 2 दङ दाना 3जों रानजायोना रानजाया बेखौ चेक खालामदो ना बा 3 4 8 9 10 होमबा इयो 10 10आथ' 3जों रानजाया अब्ला बेयो मा 2जों रानजादों 3जों रानजायाखै बेखायनो बेयो मा जानाय नङा बियो 6जों रानजानाय नङा ना 6जों रानजानाय नङा माने मा जाथारनांगौ जोंनिया 2 आरो 3 मोननैजोंबो रानजानाय जानो नांगोन ना बेबायदि अनजिमायासो मा जागोन जोंहाहाय माने माजों रानजागोन 6जों रानजागोन जोङो ना जेनेबा 3 3 जेनेबा बेलेग अनजिमा लानि ना बेयावहाय मा होनो 3जोंबो रानजानाय 6जों मा होनो माजोंबो रानजानाय 3जों आरो 2जों रानजानाय ना जों 216 लाबाय जेनेबा साप'ज ना बेखौ नायदो 2जोंथ' रानजाखायो दाना जोङो 3जों रानजायोना रानजाया नायदो 6 7 8 9 बा 9 9आथ' 3जों रानजायो बा 2जोंबो रानजाबाय 3जोंबो रानजाबाय ना होमबा बेबायदि बेलायाव मा मोनसेखौ जोङो नैबे गासै अनजिमाया माजों रानजागोन जोंहा 6जों रानजागोन ना बेनिफ्राय जोङो मा दं जोंहाहाय स्निनि रानहाथि ना स्निनि मेक पेयार अफ 3 डिजिट फ्रम राइट एट अल्टारनेट पेयार्स एन्ड टेक डिफारेन्स माने मा होनदों हमना लाबाय बेयावहाय 3 7 4 2 ना बे आं जायखिजाया एग्जाम्पल लाबाय खिन्थु बेयो रानजायोना रानजाया बेखौ नायनांगोनसो जोङो ना जे मा होनदों मेक पेयार अफ 3 डिजिट फ्रम राइट आगदानिफ्राय जों मा खालामनांगौ बेखौहाय मोनसे लाबावबाय आं जेनेबा ना 4 3 आगदानिफ्राय जों मा लानांगौ होनदों मोनथाम पेयार लानांगौ एड माने मोनथाम खिन्थु बेयावहाय मोननैल' ना अब्लाबो जायो होमबा मा जाबाय जोंनियाहाय एड अल्टारनेट पेयार्स बेनिफ्राय एन्ड टेक डिफारेन्स माने अल्टारनेट पेयारखौ खिन्थु बेयावहाय अल्टारनेट पेयार जायाखै जोंनिया ना अल्टारनेट पेयार जायाखै बेखायनो जों मा खालामगोन बेखौहाय डाइरेक्टहाय डिफारेन्स लाबानो जाबाय ना बिसोरनि डिफारेन्स माने दानख'बानो जाबाय होमबा 742निफ्राय माखौ दानख'नांगोन जोङो 43खौ दानख'नांगोन 43खौ दानख'नानै जुदि बेयोहाय मा जागोन 12निफ्राय 3 थांबा 9 ना बेनिफ्राय जोङो मा जागोन बेयावहाय बेलेग अनजिमा बेयावहाय जों मोनसेखौनो लाबावबाय दे 2 लाबावबाय होमबा बेयो 2 जागोन ना बेबायदि अनजिमा लाबाय जोङो बा मोनथाम ग्रुप जाबायना पेयाराहाय बेनिफ्राय बेयावबो 9 6निफ्राय 2 थांबा 4 दाना जुदि बे अनजिमाया जोंहा 7जों रानजायोबा मा जागोन बियो 7जों रानजायोबा बे गासै अनजिमाया 7जों रानजागोन आरो जुदि रानजायाबा 7जों रानजाया बेथ' 7जों रानजाया नालाय बेखायनो बे गासै अनजिमाया मा जानाय नङा बेयो 7जों रानजानाय नङा बियो ना बेबायदि खालामबानो जाबाय ना जे मा जानांगौ होनदोङो जे आगदानिफ्राय जोङो मा खालामनांगौ मोनथाम पेयार लानांगौ आरो अल्टारनेट पेयारखौ जों मा खालामनांगौ दाजाबनांगौ आरो बिनिफ्राय जों मा खालामनांगौ डिफारेन्स लानो नांगौ अब्ला बेबायदि खालामोब्ला जुदि मा जागोन जोंनियाहाय 7जों रानजायोबा बे गासै अनजिमाया मा जागोन जोंहाय 7जों रानजागोन बिनि उनावहाय 11नि रानहाथि ना 11नि रानहाथिया जेरैहाय 1 3 3 1 जे मा होनदोङो डिफारेन्स अफ साम अल्टारनेट डिजिट्स जेब्ला बिसोरनि अल्टारनेट डिजिट माने बेवहाय माने जरा जायगायाव थानाय आरो बेजरा जायगायाव थानाय आरो जरा जायगायाव थानाय ना बेजरा जायगायाव थानाय आरो जरा जायगायाव थानाय बा माने मोनसे बारनानै मोनसे लाबाय जोंना बियो आरो बेखौ होमबा बिसोरनि दाजाब गासै 3 + 1 आरो बिसोरनि दाजाब गासै मा जागोन बियो
3 + 1 आरो बिसोर मोननै दाजाबगासैनि डिफारेन्सआ जुदि 0 आरो 11 नि सानजाबगासै जायोब्ला बे अनजिमाया मा जागोन जोंहाय 11 जों रानजागोन ना बेनो जे मा होनदों जोङो मा खालामनांगौ अल्टारनेट प्लेसआव थानायफोरखौ जोङो मा खालामनांगौ जोङो दाजाबनानै बिनि मा लानांगौ जोङो फारागथि लानांगौ जोंना बिनिफ्राय फारागथिया जुदि दानख'नानै मोननाया जुदि 0 आरो 11 नि सानजागिरि जायोब्ला बे अनजिमाया मा जागोन 11 जों रानजागोन। नेक्स्टआव दं 12 नि 12 नियाबो बे 6 नि बायदि 3 आरो 4 जों रानजानांगौ बिना 12 नि 6 नियाथ' जोंना 2 आरो 3 जोंमोन थिग बेबायदिनो 12 निया मा जानांगौ 3 आरो 4 मोननैजोंबो रानजानाय जानांगोन ना 3 आरो 4 मोननैजोंबो रानजानाय जानांगोन। बे 19 निया ओरैबायदि जे जोङो बेवहाय 76 ना 76 खौ लाबाय जों जेनेबा बेवहाय दङ sum of the number formed by digit other than the unit digit and twice the unit digit is divisible by माने गुबुन अनजिमा बेवहाय मा होनदों इउनिट डिजिट ना इउनिट डिजिटनि अनगायै जोङो गुबुन अनजिमाफोरजों जे इउनिट डिजिटखौ जोङो ट्वाइस खालामनानै गुबुन अनजिमाफोरजों जोङो दाजाबोब्ला ना मा जायो जोंनियाहाय दाजाबनानै मोननाया जुदि 19 नि रानजानाय जायोब्ला 19 जों रानजानाय जायोब्ला बे अनजिमाया मा जागोन 19 जों रानजागोन जेरैहाय 7 प्लास मा जागोन बेनिफ्राय 6 इउनिट डिजिटखौ जों मा खालामनांगौ नोङो ट्वाइस माने 2 जों माल्टिप्लाइ खालामनांगौ ना होमबा बेसेबां जागोन बेयो 12 जों 7 जों प्लास खालामबा 19 होमबा बेखौ जोङो 19 मोनबाय माने 19 आथ' 19 जों रानजाखागोन अब्ला नैबे 76 आ मा जागोन जोंहा 19 जों रानजागोन ना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जोङो बेबायदिनो उनावहाय मा खालामगोन दायो दिनैथ' जोङो जास्ट कनसेप्टखौल'सो सावरायबाय नेक्स्टआव जोङो प्रब्लेम सल्भ खालामगोन जोङो ना